गिबि गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोबाय आरो जोंनि BTSनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बैसागुनि आं हामलायथि बावहरग्रोबाय। दिनैहाय जोंहा जाहार प्राइमारि सिङाव थानाय दरनै गामिनि बदरपुर आरो सल्ल'हाट मोननै गामिजों दिनैहाय 150 जन आंजों जइनिं जादों। आवगायावहाय जाहारबारिनिफ्राय माखासे मानसिफ्रा BJP दोलो गारनानै BPआव थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बै थांनायफोरखौ मोजां मोननानै दा फुराना आवगायनि BPफ्रा आंजों दिनैहाय 150 जना जइनिं जादों। मानो होननानै बुङोब्ला सिगाङावनो बिथांमोना BPFनि खाजोबमोन, गावबुराबो दं आरो सिनियर वार्कारफोर दंमोन। बिथांमोना आंजों दिनैहाय BJPआव जगजान जाबाय। एसेबो जाहारबारि हिसाबै एसे गुलुं गुजुं जादोंमोन। बिसोरो फुरफुलियाव थानाय माखासे बिथांमोना BPआव थांदोंमोन, नाथाय माखासे बेनि गेजेराव माखासे आंजों फैफिनजोब्बाय, माखासे थाबथाबाय। दा बेफोरखौ नायनानै दिनैनि दिनाव माखासे जेनाखि BPFनि मोननै गामिनि बदरपुर आरो सल्ल'हाटनि रायजो राजा बिथांमोना आंजों BJPआव हाबफैफिनजोब्बाय। दा जाहारबारि हिसाबै नंगौ BJPआ एसे बै लिडारफोर थांनायाव एसे दुरबल जादोंमोन, नाथाय दिनैहाय बेखौ आं लासै लासै मेकआप खालामफिननो हाबाय आरो निस्सय हागोन। दिनैहाय आंजों गोबां आरो जइनिं जाबावनांगौ दं, बिथांमोना खोथा होदों। दा बिथांमोना बुंबावदों आरो आं बुंदों जइनिं जानाया गोबां दंबावो, नाथाय बैसागु फैनाय जेला जोंहा बैसागु बोथोराव बयबो रंजायो मोसायो, गावनि हारिनि कालचारखौ जों बयबो मानियो। बे हिसाबै आं बुंदों बैसागुनि उनावसो बे प्रग्रामफोरखौ लानाय जासिगोन, दा नांथ'ला होननानै आं बिथांमोनखौ खावलायनानै दोनथ'बाय आरोखि। दा दिनैहाय जइनिं जानायानो जे जाहारबारिनि थाखाय आंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट। सानदोंमोन दे माखासे BJPनि दैदेनगिरिफोर थांनायफ्रा हयथ' जाहारबारियाव जों नङाबानो जाया, जों नङाबानो रावबो मानसि मोननाय नङा सानदोंमोन, नाथाय दिनैहाय बिथांमोननि थांनायनि उनाव साबसिनसो बारानिफ्राय बारा आंजों मानसिफ्रा जइनिं जाफैदों आरोखि। बेनो।